बाक्सानि निकासि शिव मन्दिर आरो काली मन्दिराव देंखो सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय मुंदांखा फावखुंगुर प्रबीण गयारिया। हिर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां देंखो सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय मुंदांखा फावखुंगुर प्रबीण गयारिया। राज कचारिनि स्ट'री स्क्रिप्टनि गेजेरजों हिर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां देंखो सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर प्रबीण गयारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों मुसलपुर जिल्ला BCAA नि गाहाय नेहाथारि सनेश्वर बर', स्ट'री स्क्रिप्ट राइटार राज कचारि बिथांमोना। देंखो सावथुनाव गाहायै फाव खालामगोन जाखांफुनाय फावखुंगुर सुरजित देउरि, फावखुंग्रि ददेरे ब्रह्म आरो माखासे गोदान गोजाम महरगिरिफोर। देंखो सावथुननि शुटिंखौ बाक्सा जिल्लानि माखासे थावनिफोराव लानाय जागोन। नायगिरि रायजो राजा नोंथांमोना सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो देंखो सावथुनखौ नुनो मोनगोन। आंखौ दि हिर' फिल्म प्रडाक्शननिफ्राय हांख्रायनानै गावसिनि दिनैनि बे जात्रा बा मुहुरत जागायनाय जेननाय हाबाफारियाव बाहागो लानो हांख्रायहरबाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांमोननि हिर' फिल्म प्रडाक्शनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। माबायदि आसा खालामदों बिथांमोना? आसा खालामनायावथ' आं जा नुबाय बेवहाय जेसेबां फावखुंगुर दं बा आर्टिस्ट दं बिथांमोना रोंखा राखा गोजा, मुंदांखा गोजा। बेनिखायनो आं मिजिं खालामो फिल्मा बा बर' सावथुना जोबोद मोजां जागोन आरो बयजोंबो अनसायजागोन। नोंथांखौबो फाव खालामनाय लिंदों नामा बिथांमोना? दाथ' जोंहा जाय हिर' प्रडाक्शननि गुबै बिगोमा बे आंनि निजा फंबाय बायदि आंखौ जोबोद मानियो। आंबो बिनि बाथ्राखौ दाननो हाया, बिबो आंनि बाथ्राखौ फेलें खालामनो हाया। बेनिखायनो बिथाङा हांख्रायदों आं नुजाफैगोन सानसे साननैबाबो। शुटिंआ मैयानो जोबनाय बायदि जादों। बेनिफ्राय आगस्तनि जोबथा मासाव रिलिज खालामनायनि मिजिंखौ लादों। बहा रिलिज होगोन? रिलिजआथ' दा जों साननायाव दा मोनथामसो जायगायाव दङ, दा फिक्स बुंथ'नो हाया। जों सिलेक्ट खालामनानै माबागोन आरो। गोदानसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा आंनि स्क्रिप्ट हिसाबै देंखो, बे देंखो मुभिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो थांदों जे बा बेखौनो दिन्थिफुंनो सानदों जे बेयाव फुल रमान्टिक महरै जोङो दिन्थिफुंनो थांगासिनो दङ देंखोनि गेजेरजों। आरो बे देंखो मुभिया जोंना आं स्क्रिप्टखौ जाबायदि सानदों बे साननाय बायदि मोगथाङाव मोजाङै मोजां महर मोनफुंगोनखौ आं मिजिंथिदों। आंनिया दासिम नैबे देंखो मुभिसिम 7टा स्क्रिप्ट जाबाय, स्ट'री स्क्रिप्ट। मा लिरगोन? आं गिबियावनो इनायनि फाखनाव लिरदोंमोन आरो सिलिंखार, बिदिनो इनायतखार, जोहोलाव दा ग्रेट, डिजिटेल वान्टेड, हांगार आरो नैबे 7 नम्बराव एबार देंखो होननाय स्क्रिप्टखौ आङो बिथां हिर' फिल्म प्रडाक्शननिफ्राय आंखौ स्ट'री स्क्रिप्ट लिरनो थिननाय लेखा आं लिरदोंमोन। दा बेयो आंना 7 नम्बराव दं आरो। बेसेबां खुसि? सिनेमाखौथ' आङो जाबायदि खुसिजों लिरदों, खोब ट्रेजेडि रमान्टिक, जाय रमान्टिकनि गेजेरजों आङो पाब्लिकनो मोगथाङाव जाबायदि माने खुसि होनो सानदों बेयो मोगथाङाव मोजाङै मोजां महर मोनगोनखौ आङो नुहुरदों आरो सानहरदों आरोखि। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आरो दिनैनिफ्राय जों देंखो फिल्मनि शुटिंखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों आरो आं बेयाव लिड रल हिसाबै दं। बे बोसोरावथ' ओरैनो मोननै जानो गोनांमोन, खिन्थु समनि माबानि थाखाय मोनसेया एसे माबा जाहैबाय आरो। शुटिं सोलिखाबायमोन? शुटिं अलरेडि सोलिखाबायमोन। बे समाव माने आंना एग्जामनि डेटआबो माने शुटिंनि डेटजों सेम जाना होबायमोन, बेनिखायनो बेयाव आं बाहागो लाहैनो हायासै। अब्ला नैबे मोनसेल' ओंखारसिगोन? बे मोनसेल' ओंखारसिगोन बे बोसोराव। ओरैनोथ' फिल्मनि स्क्रिप्टखौ खोनानानै स्ट'रि स्क्रिप्ट कनसेप्ट गासैबो रमान्टिक आरो ट्रेजेडि जाजोबगोन, मोजाङानो जाजोबगोन गासिबो। ओरैनोथ' आं दा डिग्री कमप्लिट खालामबाय, रिजाल्ट मोननो बाखि दंबावो। BSc BCA खालामगासिनो दिसपुर कलेजनिफ्राय।